होनानै फरायगोन आरोना नोंथिं हेलौ लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनो खावलासिब्ला ओंखारबोलायबाय आरोना न'निफ्राय दिनै आं जेरावबो थांनाय जानाय नङा माने आङो आंनि गामिखौनो देखायगोन आरोना दिनै नोंथांमोननो जेसेबां आं हायो लोगोसेनो आरो जों गोदो फरायनाय एल पि स्कुलाव माने बिफां गायनायदो माने दंफां गायनायदो माबाया मेदामा बेयाव आंखौ एसे हेल्प माने लिंदोंमोन आरोना बेयाव आंबो एसे हेल्प होनो थांसै मेदामखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांबानो जाबाय दिनै बारा गोलाव भिडिअ लाबो आङो गुसुङै लाबोगोन जेसेबां हायो आं आंनि गामिखौ कभार खालामनो नाजागोन आरोना एसेबां हायो बेखिनिखौल' माने जोंनि गामिया ओरै एसेबां गिदिरबो नंखाया माने फिसा आरोना बेखिनिखौ आङो जेसेबां हायो नोंथांमोननो बानायनानै दिन्थिलांसै आरोना गिबियावनो आंनि BM ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायना लानाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ फारि फारि नोंथांमोना आंखौ दा जेरैबायदि सापर्ट होलांदों आंखौ इयुनफ्रावबो बेफोरबायदिनो सापर्ट होलांगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांबानो जाबाय जाबाबो जायाबाबो बानायलायनोसै आरोना दिनै आं आंनि गामिखौ खिन्थिनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलां आं दिनै आंनि बाइकखौ बहनबोआखै स्कुटिखौसो बहनबोदो स्कुटिजों दिनै आङो गामिखौ देखायगोन नोंथांमोना जेसेबां हायो आङो देखायगोन आरोना थ' बिदिब्ला डाइरेक्ट थौदो जोंनि गामिया नोंथांमोना जोंनि गामिया आं माबायदि गामियाव फैलाय होननानै लाबानो जाबाय नोंथांमोना नाय ओरैथिं गोदो दोङो ओरैबो बिलो दोङो ओरैबो बिलो जोंनि गामिया नाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव खावब्ला खावब्लि ओंखारबोलायबाय जायाफ्रामा देखायनो फैलायबाय आरोना लोगोसेनो दिनै आंखौ माने मेदामा मैया दंफां गायनो स्कुलाव बिबार गायनो लोगो लादोंमोन माने आङो एसे खामानि मावनानै लेट जाबाय आरोना नै दासो मोननायाव संख्रि होनो थांनाय आरोना आङो नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय आं नै बे स्कुलावनो फरायदोंमोन आरोना आगोल नाय नै लोगोफोर आं बे स्कुलावनो फरायदोंमोन आरोना आगोल नोंथाङा मोजां नायना ला नोंथांमोना लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय आं गोदो माबायदि एल पि स्कुलाव फरायदोंमोन नोंथांमोनाबो नायबानो जाबाय नोंथांमोनाबो नायनानै लादों नोंथांमोना आं देखायनोसै आरोना माने बुहुद सोलायबाय जों फरायनाय समाव आगोल मोनसेल' दंमोन आरोना न'आ नै नोंथांमोना नायबानो जाबाय नै आं खिन्थिगासिनो नै फैब्ला थिखांग्रा नै लोगोफोर नायबानो जाबाय जों फरायबा माबायदिमोन आगोल स्कुला नैयाव अफिसमोन आरोना आगोलो नै बेयाव अफिसमोन बेयाव अफिसमोन आरोना बिजाब बाख्रिमोन आगोल बेयाव जों फरायबा जों नैबे रुमाव फरायोमोन आरोना नैबे रुमाव फरायोमोन जोङो दा नै माने माबाजोब्बाय आरोना बे रुमाव फरायोमोन नै बेनो आरोना जोंनि फरायनाय आं गोदो माने नैयाव बस्थाव होनानै इथिंजा फरायोमोन आरोना नैथिंजा बर्ड दोङोमोन नैयावबो बर्ड गंसे दोङोमोन आरोना बे बर्डआ बेफोराव गैला दा आसि गैला नालाय नै बेयाव बस्ता बनानै आं फरायोमोन आगोल नै बेयाव रुमाव आरोना बे रुमावनो आङो बस्ता बे जायगायावनो आङो बस्ता बनानै माने पलियाव मा होनो सक पेन्सिल पलि लानानै बेयावनो जनानै लिरोमोन आरोना नै बेफोरनो माने बुहुद बोरायबाय आरोना आगोलनिफ्राय नै नाय लोगोफोर नायबानो जाबाय नै बिदिनो थमब्ला जोंनि गामि नायबानो जाबाय लोगोफोर जोंनि गामिया दिनैसिमबो ओरै बारा डेभेलप गैया आरोना लेखा फरा गोरों ओरै गैसोआ माने दोङो दोंनाया थेवबो खम आरोना जोंनियाव लेखा फरा गोरोङा जोंबोथ' रोंखाया नालाय बेनिखायनो आं बुंबाय जोंनियाव लेखा फरा एसेबां गोरों गैसोआ बेनिखायनो जेसेबां उन्दै गथ'साफोर दङ बिसोरो मोजां फरायलांबानो जाबाय जोंनि गामिनि नै बिनानाव তোর নাম কি? নাম নজির হালদিয়া। গাঁও ক'ত? গাঁও 3 নং হিলাউতি। কিমান ক্লাছ? ক্লাছ 5।
Rolong kiman? Lonongan. Rolongan. Hale pergi deh. Hale pergi. Iya nak boy. Jadi. Kamu ya? Masel semua. Hai. Nufir mata kau kurang ya? Break tak ke? Pelari nang bes. Nani man? Nusur ni munga ma? Hingga mana? Hah? Yamunidas. Hiramuni. Mazang perai deh? Hingga lain. Debung. Maya. Tak ke besang? Break. Pelari nong besang. Pelari nong besang. Hai. Oh, semua pot. Pot. Deh, mazang perai deh. Kasih mazang perai, nang mazang perai, nang mazang perai, nang nyamanam. Sonjib Mali deh. Sonjib Boro, ini fai mana mata kau perai ni? Fai. Ini fai mana rot lagu apa besang? Rolongan mazang perai deh. Tengnya. Nang kau itu nugan nang naik mana deh? Ni tu naik mana ya? Mana? Ki. Ele ko parang dabi ko kain share na. Ekdom pisai bora thai de. Karbon? Nei जोंनिया मेडामा गायगासिनो. फोरोंजानो मोननाय मेडाममोन बिसोरो दा जों बोराय लांबाय दा दिनै एसे माने बिफां गायनायाव आङो हेफाजाब होनो फैदों आरोना दसे सम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर दा फरायसालियाव बेखिनियानो आरोना फरायसाफोरा लोगोसेनो आरो सोरबा फैयाखै आरोना नोंसोरो माबायदि फरायगोन गासैबो दे खेबसे बुं मोजां फरायगोन ना बया फरायगोन मोजां फरायगोन ना गोसो बुं जों गासैबो मोजां फरायगोन अ नोंसोरखौ नुबाय थागोन दै जों सेंग्रा सिख्ला नायबानो जाबाय नोंसोरो दे नाय लोगोफोर लोगोफोर गुदि फरायसालियाव दिनै बिफां गायनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो जोब्बाय दोनथ'बाय दा गासैबो थांनोसै आरोना गासैबो थां दे मोजां फराय लोगोफोर बेखिनियानो आरो लोगोसेनो आं दा आंनि गामिखौ देखायगासिनो आङो जेसेबां हायो Hello GoPro 1 2 3 hello दा नोंथांमोना आंनि गामिखौ देखायगासिनो नोंथांमोना नालाय जाबाय वै मन्टु भाई लोगोफोर ओरैहाय जोंनि पिलार नाय थिंजा फिल्ड दोङो आइथिंजा फिल्ड जोंनि गामिया फिसा आरोना फैगिरि दों आं बेखौ मिथिया माने आं गामियाव थाया ना बारा बेनिखायनो आं मिथिया नै बियो जाबाय जोंनि बाथौ मन्दिर बै आरो शिव मन्दिर नामा शिव मन्दिर बेनो जाबाय लाइब्रेरि आरोना जोंनि लाइब्रेरि नै गामिया जोंनिया ओइ नाय ओइ बहा थांनाय हा बहा थांनाय जोंनिया गामिया डेभलप गैथारालै लोगोफोर नै नायलांला सोरबाफोर नुसनबायब्ला अनबानो जाबाय आरोना नै गामिखौ आं फाखसो ओरैबायदि गिदिंना खोन्थिगोन ना नायलांबायल' था बेनो जोंनि गामि बेनो ओइ नोंमालाय गामिया बेखिनियावनो जोब्बाय आरोना नै दा बेखिनिफ्राय गैला लामा ओरैहाय नै दा नै बेखिनिफ्रायनो गैला ओरैबायदि भितर ना जोंनिया गामिया नै बेखिनियानो आरोना जोंनि गामिया खोन्थिनो लागाया बेखिनियानो आरो भितर दोङो भितर हाबथ'लायला आङो बलांनो दे
Itulah जाहोजोब्बाय थांसै आरो लोगोफोर बेखिनियानो आरोना आंनि गामिनि खिन्थिनो गोनाङा दा साननैसो आंहा बेलेगाव थांनोबो एसे ओरै टाइम गैया आरोना बेनि थाखायनो आं दिनै जेबो कन्टेन्ट गैयिनिलाय आं निजिनि गामिखौनो देखायनो होननानै नोंथांमोननि सिगाङाव ओंखारबोनाय जाबाय जोंनि ससे ओरै दंबावो आरोना ससे दंबावो एसे ओरैहाय ससे दंबावो आं ससेखौ देखायना फैगासिनो नोंथांमोननो नै बिथिंजायबो दङ ससे बेनिफ्रायनो जोंनि गामिया जोब्बाय आरोना नै बेयावनो नायना लाबानो जाबाय बेनिफ्रायनो जोंनि गामिया जोब्बाय आरोना बेखिनियानो जोंनि गामि बेनिफ्राय कर'ना सेपा दङ ओइ बेखिनियानो बेनिफ्राय जोंनि गामिया जोब्बाय लोगोफोर जोंनि गामिया फिसालै हयथ' दे थ' गास बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना